बेखाराम नों मोनसे खोथा मिथिगौ ना? मा खोथा? मानसिया हाबा जानो थाखाय देराबाब्लाबो जायो थारमाने राखामानो जाबाय। मा डाबल मिनिं खोथा बुङो नोंलाय? नङालै थारमाने साख्रि मोनबानो जाबाय बेखौसो बुंदों। राम नों बिराद इंलिस रोङो ना? बिराद रोंखायो आं इंलिस बुंनो। दे बिदिबा मोनसे बुंलाय, इंलिस बुंलाय। बुंनांगौ दे बुं। इंलिस। ओरैबादिसो बुंखायो आं दै लोंनाय बायदि थारमाने। दोनद' नोंथ' पास जाबायलै। जाबाय देनजार पास जाखाबाय। देब्रा फैसा हरदो मेथाइ जानो। फैसा गैथ'वालै खालि। होद मानो गैयालै बे? रसगुल्ला। नोंबो गावनो रसगुल्ला बियो आं फरा जिला। जिला। बेखाराम थारमाने सरकारा सिख्लाफोरखौ स्कुलाव बांसिन सुबिदा मानो होदों नों मिथिगौ? मिथिया मानो? थारमाने सरकारा मिथिखायो सिख्लाफ्रा स्कुल थांबा सेंग्राफ्राबो खिथि खिथि थाखागोन। राइट दिनैसो मिथिबाय आं माने नोंनि खर'आव गोबोर दं होननानै मिथिगौमोन आं नाथाय नों बिराद इन्टेलिजेन्ट माथो। गोबोर गैया माथो थारमाने। रोंगौ दे नोङो। बेखाराम मा दुखु जालाबायखो? बिराद दुखु जादों। मानो? आंनि गोसो नों मा जादों? आंनि गोसो आं दुखु जा गाबजा। खुलुमबाय आं जाबाय धनिराम। आंनि खेथ्रआव सासे गेन्द्रा मानसि दं बिथाङा सोंनि जोंनि भिडिअखौ बोरै नाङो? नोंथाङा जोंनि भिडिअखौ नायो ना? नायो? नायो। बोरै नाङो? बिराद नोंफा खर'बादि भिडिअ बानायो नामा? भिडिअ बानायनोबा आंबो सोलोंनोसै। धनिराम नों जा बिउटिफुल खा। थेंक इउ आरो जा हेन्डसाम खाना। रियेलि थेंक इउ। आरो लोगोसे जा गाज्रि खा। थेंक इउ। बाबु लामा मा खालामदों नोङो? गारि फैबा बोरैबा सेफथा जाना थागोन नोङो। गारिल' दानि आंनि खर' साजोबोफोर गंनै खारबाय जेबो जायाखै। माथो दुगाथारलै बे। गोख्रों जामारगोनलै बे मालाबा।